everyone, रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलाय हरबाय। ओमफ्राय दिनैहाय सिलिगुरियाव बाहायथ' बर' फेमिलि गैया, बारा जा दङ बेबो मालाय न'खराव सुथि थांजोबदों। ओमफ्राय बोराया दावहाय बेरायनो लाङो, रहिनि ना मा जायगानो। ओमफ्राय जोङो लामाथिं थांबाय थानोसै, बिथाङा सालायगासिनो, फिसाजोआ खिथुआव। ओमफ्राय न' मालिक बाजै दं, बेखौबो लाबाय। ओमफ्राय बाबाबो द्रुपदबो ना दख'ना खुफिनजोब्बाय आङो, न'आवल' गाननानै फुजा एरि होबाय माबाय। बायहेरायाव बेरायनायाव एसे दिगदार जायो आरोना, मानसिफ्रा बिराद नायो। ओमफ्रायो एसे हाजो इलाका जों दा थांगोना, ओंखायनो एसे गिनोबो ओंखारलाय लाङो। ओंखायनो बेखौनो गानफिनबाय आरोना, जाहाथे रावबो जेबो माबाया आरोना। बबे जायगायाव लांगोन बिफा? रहिनि पार्कआव। रहिनि पार्कआव दिनैहाय बेचारा निउ इयारावबो नै गस्ला गोजामखौनो गानदों। बिसि फिसानो बायबाय बायैनो गावहा गैया जायो, एखमबा गावा बायनानै लानो रोङै जायो। थेवबो एसे बेरायहैनोसै, इन्जय खालामहैनोसै बैसागुखौ, जाहाथे मोजां 12 मासआ उथ्रिलाङो। नेक्स्ट बैसागुसिम जाहाथे मोजां बारग'लाङो आरोना। आफा इसोरनाव दहाय बेखौनो बोर बिबाय, जाहाथे फेमिलिया मोजाङै मोजां लोमजाया साजाया उथ्रिलांथोंसै आरोना। नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै, बिथाङा अबे लाङो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। आंना मबाइलनि क्वालिटिया बारा मोजां नङा लोगोफोर, ओंखायनो आं दानो भिडिअखौ बानायनाय जाया बारा। थांबाय थानोसै। एसे आधा घन्टासो फैयै जायगा लकेशनखौ मोनफैबायानो आरोना। रहिनि हाब्बायानो लामाखौ। ओमफ्राय दा बेसे गोबावजों मोनहैयो, मेपआवथ' एसे गोलाव देखायबावदों। लामाया बिदिनोसै आरो, जायगायालाय बिराद मोजां, आंनि मबाइलाव बारा मोजां नङा, रियेलाव बिराद मोजां। ओरैहाय हरैथिं एसे प्लास्टिक माबा माबि लेथ्रा नुयो, एसे ओरैथिं साफासिन नुफैयो आरोना। लामाया बेबायदि आरो, जा हायो देखायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो। मोजां नुदों नै, ओरै गासैथिंबो हाजोजोब, ओरै हाजोजोब गासिबो। दा जायगायावहाय सहैथारोबा माबायदि, लामाखौबो एसे इन्जय खालामबाय आरोना। लामायाबो जोबोर समायना नुयो, हाजो ओरै सेर-सेरनो मोजां नुदों। गोदान बोसोराव गोसो मोजां मोननायखाय सारा बोसोर गोसोआ मोजां बिदिनो फिल खालामबाय थाबानो जाबाय आरोना। फाइनालि लोगोफोर रहिनि पार्कआवहाय सफैबाय आरोना। ओमफ्राय गारिखौबो गाहायाव पार्किं खालामहोबाय। आहाय नाय भिउआ नाहर लोगोफोर, बिराद बरियाखा जायगाया। बे आंनि फिसाला हिर' Bwswrni आसे गाहायावनो पार्किं खालामबोबाय। लामाया गिनांगौसो, गिनो ओंखारो लामाखौ। एसे हाजोआव सालायफेराना जोंफोरबायदि हायेनाव थाग्राया। जा टुरिस्ट फैयो, दार्जिलिं थांगासिनो मानसिफ्रा। दार्जिलिं ना मा सहैयो, सहैबाय आरो ओरैहाय। लामाया ससेयावनो खंखाय खंसि। फाइनालि सफैबाय, थाबायबाय दसे। मालाया बावखुंग्रि गाखोयोबा आंहा सिलिगुरिनि हाजो गाखोफैबाय। लोगोफोर बेबायदि गाहायाव फिसा स्टल दं, आहाय बेजोंनो हाबलाङो। नै हाजोनि दन्दर बायदिसो मोनबाय आं। हाबलाङो सिङाव मा दं नायनोसै, खिन्थु आं दिनै ड्रेसआ मोजां गानबोनो रोङासै। दिनै शुटिं सोलिगासिनो मानिबा मालाय हिन्जाव हौवा बेरायगासिनो। जोंहासो दा आं दा बिनानै होगोन। नै बिबारा नायलाय,
बेनोसै आरो जायगाया जेबो माबा खालामाखै बेनो ना बेनोसै भिउआ नायदो नायदि मबाइलखौनो एसे दामि लानांसिगोनलै जायगायाथ' फैदोंमोन थिगानो मोजां जायगायाव नाथाय केमेरायानो सापर्ट होआ मा खालामबावनो बैयो टि गार्डेन जोब साफा माबाजोब बैयो टि ओइ चापाता सबगुला चापाता ওইদিকে সবগুলা দেখতে তো সুন্দর না দেখতে তো সুন্দর আছে ওইদিকে কিছু আছে মনে হয় এই थाबायगासिनो लोगोफोर हाजोआव थाबायगासिनो फुरा हाजो गाखोबाय जों मालाया संक्रान्तिनि गाखोयो आंहा बैसागनि पहिला बैसाग माबा पहिला बैसागैनो थिगसे गाखोबाय आंहा गोजौआव मन्दिर दंनो थांनोसै गोजौनि मन्दिराव दसे थांसै मेंबाय जि नांलायनो हागौ बिसोरो नै चुटका चुटकी गुला সেই ঝগড়া সব দিনে সব সময় সব মিনিটে খালি ঝগড়া ভাল লাগে না এই জীবনে আর সুখ নাই ভাল লাগে এই জীবনে আর সুখ নাই फै सफैबाय नै बेसेबा ग्रं गोलैबाथाय सेसखासै आरो बैनो मन्दिरा ओमफ्राय जों ओरै गाखोलांसै लोगोफोर नायलांबाय थादो सिङाव मानि मन्दिर बेखौ आं मोनथिया खिन्थु थांबासो मोनथिगोन आङो मानसिफोरनिफ्राय होननाय खोनायो हाजोआव थाग्रा इसोरफोरनियाव गोसो गोथारै आरज गाबबालायनो गासिबो जाफुङो ओंखायनो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों आरजखौ बिनानै लानो मोनथोंसै आरोना आंबो बिनानै लानोसै लामाया बेबायदि मेंबाय नै फैयै गोजौआव मोनफैबाय एन्ड भिउखौ नायदो लोगोफोर नै बिराद समायना गोजौनिफ्राय बै गासिबो हाजोआ टि गार्डेन जोब ओमफ्राय गाहायाव न' दङ पिस आरोना जायगाया बैथिंबो बेरायग्रा टुरिस्ट स्पट दंदां बैथिंजाय ओमफ्राय नै फैयै बिफाया गथ'फोरखौ फट' खेबगासिनो नै आहाय नै भिउखौ देखायग्रोजोबसै आङो ओमफ्रायो उनावहाय नोंथांमोननो सिंनि ओमफ्राय लोगोफोर नै सिङाव बिदि आरोना मन्दिरा अपेन मन्दिर ओरै अपेन गासिबो ओमफ्राय मोनसे बाहाय बिमानि महराव अन्थाइ गिदिर दङ ओमफ्राय फट'गा बिमा दुर्गानि आरोना ओरै अपेन मोजां जायगाया ओरैहाय आंथ' बोसोर गोदानाव बे बिमानावनो गाबख'बाय जाहाथे बे 12 मासआ मोजाङैनो उथ्रिलांथोंसैलाय मोजां खौरां लानानै फैथोंसै आंनि संसारनि थाखाय ओमफ्रायो नोंथांमोनहाबो जाय नायदों बिनानै लादो आरोना जोबोर सान्थि मोनदों फैनानै गोसोखौ हजों जायगायाव हाजो गाखोनो मोनाखैबाबो थांनो मोनाखैबाबो बाहाय फैनानैबो समानानो खुसि मोनदों आरोना मोजां जायगाया हाजो जोब
मन्दिरनिफ्राय फैबाय फैनानै नै दानो जोमै खोबबायबो खोमसि जाबायबो आरोना बे जायगायाव बिदिनो माला दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो हमस्लाबनोनो हाया ओमफ्राय नै बिफाङानो जि गिदिर नैबे न' मालिक बाजै देख কিরকম হয়ে গেছে দিনটা ओमफ्राय जों दा बे रहिणी मन्दिरनिफ्राय थांफिननोसै मन्दिर नैबे ओमफ्राय पार्कआ आलदा दङ बेनिफ्राय थांसै ओमफ्राय पार्कआव थांनाय जायोना जाया नायनोसै गाहायाव थांनानै सोंहैगोनसै जायगाखौ खनसे नायबावदो थुमकनो नुवाखै दुगिफ्रानो लाजाया गथ'फ्रा थाङै थुङै बेरायै बुरायै हजों खोमसि जानायखाय रानि दांगायाव फैफिनबाय दाना पार्कआव गथ'फ्राबो बाहायसो गेलेफैबाय नै ओमफ्राय जों थांनाया रहिणी पार्क प्लास मन्दिर आरोखि ना ओमफ्राय पार्कआ एक्सट्रा दंबावोनो ओमफ्राय पार्कआवहाय थांनाय जायासै बोथोराबो मारैबा दसेनो खोमसि जानायखाय ओमफ्राय दा जायगायाव फैफिनबाय बाहाय दांस्रांलाय ओमफ्राय मालाबा थांफिनबावनोसै आङो रहिणी पार्कखौ मालाबा नोंथांमोननो देखायनोसै खिन्थु मन्दिराव थांनानै बैसागनि पहेलायाव बिराद मोजां मोनदों आरो मोजां मोनना माथो खालामनो दसे जिरायफैबाय बाहाय ओमफ्रायो बाजैया माबा मोनसे बुस्थुआव जर्दा लागायदोंमोन ओमफ्राय आं बेखौनो जाफ्लांदों दा खर' गिदिंबाय आं खर'आनो जौ फेनाय बायदि मोनजोब्बाय ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामाबाबो अरजाया दे नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय आङो दोनथ'नोसै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेनोसै